हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुलार टिउसन सेन्टार टिउसनेलाव बरायनाय जाबाय जों दा बे भिडिअ सावरायगोन गुबुन गुबुन साख्रिनि आनजादनि थाखाय मेथ्सनि माखासे कुइसनफोरखौ जों सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो होबानो जाबाय आरो माखौबाफोर बुजियाखैबा कमेन्टआवहाय बुंहरबानो जाबाय बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ इफ द हाइट of an equilateral triangle is 10 cm, its area will be equal to जे बेवहाय कुइसनाव होनदों जे मोनसे गोरोब आखान्थिथाम ना मोनसे गोरोब आखान्थिथाम माने मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया मा जागोन समान जागोन जे मोनसे गोरोब बे आखान्थिथामनि ना जे बै गोरोब आखान्थिथामनि जेनाखि जौथाय बे जौथाया नैबे जौथाया बेसेबां होननानै होनाय दं बेवहाय 10 सेन्टिमिटार होननानै होनाय दं अब्ला जों मा खालामनांगौ बे आखान्थिथामनि दब्लायथिखौहाय दिहुननो नांगौ ना अब्ला जों मा मिथिगौ जे आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंनिया बे गोरोब आखान्थिथामनि जेनाखि आखान्थिथाम बे गोरोब आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया मा जायो एरियाखौ दिहुननाय फर्मुलाया हाफ इनटु ए इनटु एच माने हाफ इनटु एया जाहैबाय मोनसे आखान्थि ना बे आखान्थियाथ' जों मा मिथिगौ जे गोरोब आखान्थिथाम नालाय मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया समान जायो बियो ना बेखायनो बेयावहाय मोनसे आखान्थिनि जखा सानजाब मा जागोन जौथाय नाथाय बेवहाय एनि माना होनाय गैया एनि मानखौ दिहुननांगोन जोंना आरो मा मोनथियो जोङो जे जुदि मोनसे आखान्थिनि जखाया जुदि होनाय थाखायोब्ला जों थोंजोङै मा खालामनो हायो √3/4 a स्क्वायर बेबायदि मोननो हायो जों ना होमबा जोङो दानिया नायदो जों बेवहाय जिहेतु जौथाया होनाय दं होमबा जोङो h = मा मोनो जोङो h खौ माबोरै दिहुननो हागोन जोङो जे h खौ दिहुननायनि फर्मुलाया जाबाय √3/2a जिहेतु जों मिथिबाय h खौ जोङो माबोरै मोननो हायो जोङो ना h खौ जों माबोरै मोननो हागोन बेवहाय बा a खौ जोङो माबोरै मोननो हागोन होमबा जिहेतु जोंहा h नि माना होनाय दं a नि मानखौ दिहुननांगौ जोंना होमबा h आ जिहेतु इयावहाय 10 दङ जे थोंजोङै बानायनो हायो जोङो 10 जों खनसेनो 2 खौ सानजाबखानो हायो जोंना नाथाय बेवहाय आं नोंसोरनो खोन्थानोसै जे √3/2a ना याहाय √3 जों सानजाबगोन बियो ना होमबा 2 जों 10 जों मा खालामगोन सानजाबगोन बियो ना 2 जों 10 जों सानजाबगोन बा मा जागोन बेवहाय 2 जों 10 जों सानजाबनाय लोगो लोगो 20 = मा जाबाय √3a दानिया होमबा जोङो a खौ मा मोनगोन जोङो अब्ला जोङो a खौ जेब्ला लाखिगोन अब्ला 20 खौ माया रानहैगोन √3 आहाय रानहैगोन बियो ना 20 खौ माया रानहैखो √3 आहाय रानहैबाय बियो ना 20 खौ √3 आहाय रानहैबाय अब्ला दानिया जोङो मा खालामदो दानिया जोङो जिहेतु जोंना फर्मुलाया दङ बेवहाय एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया ना जे मोननै दं बेवहाय जोङो नै अबे मोनसेखौहाय बानायो ना एनि मानखौबोथ' मोनखाबाय जोङो दानिया जों मा मिथिगौ a = मा दङ हाफ ना हाफ इनटु मा दङ a खौ जों मा मोनबाय 20/√3 मोनबाय जोङो आरो h आथ' होनाय दंखायो 10 बा 2 जों 20 खौ रानोबा 10 जों 10 सानजाबा मा जागोन 100 गाहायाव मा दङ √3 होमबा 100/√3 सेन्टिमिटार स्क्वायर अप्शन नम्बर माया जागोन जोंनियाहाय c आहाय जागोन बियो ना c आहाय जागोन बियो मा जागोन सरि c आ नङा दे बे c आ नङा c आ बाइ डिभाइड गैयाना बेवहाय ना नैबे जागोन जोंनियाहाय अप्शन नम्बर d आहाय जागोन माबोरैहाय जागोन नाय जिहेतु d आवहाय मा दङ बियो d आवहाय जिहेतु दङ ना जोंनिया एन्सारा d आ जागोन माबोरैहाय d आ जागोन नाय जिहेतु बेवहाय जोङो रानग्राखौ रानजोबथा खालामनांगौ ना मा जागोन 100 गोजौआव मा जागोन √3 जागोन गाहायाव मा जागोन 3 जागोन जोङो थोंजोङै बेबायदि बानाय जागोन मानो जिहेतु जों बेवहाय मा खालामदों √3 इनटु गोजौआव मा खालामदों √3 होमबा गाहायनि √3 जों √3 सानजाबबा मा जागोन बेयो 3 जागोन बा एन्सारा माया जागोन अप्शन नम्बर d आहाय 100 इनटु √3 बाय मा जागोन 3 जागोन बियो ना बा जोङो नैबेबो लानो हायोमोन जोङो नैबे मोनसेखौ लानानै बानायोमोनब्ला जोङो थोंजोङै ओरै जागौमोन बियो ना जिहेतु नैबे मोनसेखौ लानानै बानायोबा यावहाय मा जागोन √3/4 a स्क्वायर नालाय a खौ स्क्वायर खालामबा मा जागोन 20 खौ जों मा मोनदोंमोन 20/√3 मोनदोंमोन जोंना 20/√3 होमबा जों मा मोनसे 20 सानजाबा मा जागोन 20 खौ स्क्वायर खालामबा 20 मा जायो 20 400 जायोना 400 होमबा गोजौआवहाय 400 आरो √3 जों √3 सानजाबा मा जायो 3 जायो ना होमबा 4 जों
400 खौ रानबा 100 ना मा जागोन 100 जों √3 सानजाबा 100 √3 बेयाव मा थाबाय 3 आ थाबाय बेना होमबा माया जागोन ऑप्शन नंबर डी आहाय जागोन बेयावहाय ना दानिया जोङो नेक्स्ट क्वेश्चनाव थांदिनि नेक्स्ट क्वेश्चनाव दं जोंनिया the volume of the sphere is 38,808 cm3 find the curved surface area of the sphere the sphere होननाय लोगो लोगो जों मोनथियो ना दुलुर sphere आरो बेंखन गुबुन गुबुन बियो ना बेयावहाय जोङो sphere होननाय लोगो लोगो बेखौहाय जोङो बुजियो ना बेखौहाय जोङो बुजियो अब्ला बेयावहाय मा होननानै बुंदोङो बिनि जाखि भल्युम बे भल्युमा बेसेबां होनना दङ 38,808 होननानै होनाय दं दानिया जोङो भल्युमनि फर्मुलाया मा जायो बेयावहाय 4/3 पाइ r क्यूब जायो बेयो ना जेनाखि स्फियारनि मा होनो रोजा गासै भल्युम माने रोजा गासै ना बेखौ दिहुननाय फर्मुलाया नैबेयोहाय ना अब्ला जोङो मा खालामनांगौ जोङो बिनि कार्भ सारफेस एरियाखौ दिहुननांगौ माने खावसेनिखौ जोङो खावसेनिया मा जागोन 4 r स्क्वायर जागोन खावसेनि बाहाय ना 4 r स्क्वायर जागोन खावसेनि बाहाय माबायाहाय ना एरियायाहाय कार्भ सारफेस एरिया टटेल सारफेस एरियाखौ थिनाखै बेवहाय ना जेहेतु कार्भ सारफेस एरियाखौहायसो बुंदों होमबा दानिया जोङो जेब्ला जोङो बेखौहाय 4 जों रानगोन 4 जों रानोबा बेसेबां थागोन बेवहाय 7 हरोबा सरि 9 ना 9 हरोबा 36 होमबा ओरैहाय 701 होमबा जों मा मोनबाय बेखौहाय राननानै ना 4 जों बेखौहाय राननानै 9701 मोनबाय जोंना दानिया जोङो मा बेवहाय फाइनि मानखौ मा लिरनो हायो फाइनि जायगायावहाय 22/7 लिरनो हायो जोंना इनटु r क्यूब समान दाना मा जागोन 9701 इनटु मा जागोन बेवहाय जोङो 3 खौ ओरै लांखाबाय जोंना नैबे 3 खौ गाहायनि 3 खौ जोङो बेखैहाय लांखाबाय दानिया मा खालामदो जोङो 22 जों नैखौ रानहरदो 22 जों बेखौ रानोब्ला ओरैजाय 88 मोनबा मा जागोन बेवहाय 4 हरोबा 88 जेहेतु 4 हरोबा 88 जाबाय ना 88 जाबाय होमबा 90 98 बा आरो बेवहाय 4 हरबावबा मा जाबाय बियो 88 जाबावबाय होमबा 2 सरि 2 सो ना नैयाव गोरोन्थि जादों ना 2 होमबा 2 बा मा जाबाय 22 हरनाय लोगो लोगो बेवहाय 1 थांबाय बियो ना होमबा जोङो 2 जों राननानै बेसेबां मोनखो बेखौहाय 441 मोनबाय जोंना 441 दानिया जोङो r क्यूब बा जोङो दाना 7 जों 3 जों आरो 441 जों सानजाबनांसिगौ जोंना होमबा जों सानजाबा मा मोनगोन जों बेवहाय 441 आरो 7 जों 3 जों 21 ना बा जेब्ला जों सानजाबगोन 441 जों 21 जों सानजाबबा बेसेबां मोनगोन जोङो 441 आरो ओरैजाय 882 मोनगोन जोंना होमबा मा जागोन बेयावहाय 9261 मोनगोन जोङो 9261 मोनगोन दानिया जोङो बे 9261 नि बर्ग रोदा दिहुननांगौ सरि खन रोदा बर्ग रोदा नङा बेवहाय मा होनो स्क्वायर रुट नङा बियो ना जों मा खालामनांगौ किउब रुट दिहुननांगौ दाना जोङो माबोरैहाय जोङो किउब रुट दिहुनगोन जोङो दाना जों मा दिहुननांगौ नोङो 9261 नि किउब रुट दिहुनगोन जोङो होमबा r क्यूब मोन ना होमबा ओरैजाय खन रोदा जाहैगोन बेना बा थोंजोङै जोङो बिनि मा खालामबाबो जाबायमोन जोङो खन रोदा दिहुनखाबाबो जाबायमोन ना नैबेखौहाय बे रुटिनिखौ लिरलायालासिनो होमबा बेवहाय नाय जों माबोरै खन रोदाखौ दिहुनगोन आगदानिफ्राय जोङो मोनथाम ला जिहेतु जोंहा खन रोदासो नांगौ नालाय ना नैबे खन रोदासो नांगौ बेनिफ्राय स्क्वायरबाथ' जोंनिया मोननै नांगौमोन दाना नाय ओरैजाय आगदानिफ्राय मोनथाम थानानै मा थाफैबाय बेवहाय गुवा हारसिं जाफैबाय दाना माबे मोनसे अनजिमाखौ जोङो खेबथाम सानजाब्ला बा किउब खालामब्ला जोङो 9 मोनगोन होमबा जों मा मिथिगौ जे बेवहाय नाय 1 खौ किउब खालामबा मा मोनो जोङो 1 मोनो 2 खौ किउब खालामबा मा मोनगोन जोङो 8 मोनगोन आरो 8 खौ किउब खालामबा मा मोनगोन जोङो 2 मोनगोन बेनिफ्राय 3 खौ किउब खालामबा मा मोनगोन जोङो 7 खौ किउब खालामबा मा मोनगोन जोङो 3 4 खौ किउब खालामबा 4 6 खौ किउब खालामबा 6 ना बेनिफ्राय 9 खौ किउब खालामबा 9 बेबायदि होमबा जोङो बेयावहाय बेनिफ्राय नाय जे जोङो बेयावहाय मा मोनो 1 खौ किउब खालामबा 1 2 खौ किउब खालामबा 8 आरो 8 खौ किउब खालामबा 2 बेबायदि मोनगोन जोंना होमबा नाय बेवहाय 9 थ' जोङो मोनखाया जोङो मोनथाम सानजाबनानै जे आं नैबेखौ माखौ होनदों मुंसेनिखौसो बुंदों दे आं बेवहाय मुंसेनि मुंसेनि बेनिफ्राय जोङो बेवहाय नाय 2 खौ किउब खालामबा 8 मोनो जों ना
होमबा 2 2 मोनथाम सानजाबा जा 8 मोनगोन ना होमबा 8 आहाय 9 निख्रुइ फिसासिन जों बेखौ लानो हायो होमबा मा जागोन जोङो 2 दाना जों नाय माखौ क्यूब खालामबा जोङो 1 मोनगोन मुंसेयाव only 1 खौल' जोङो ना बेयावहाय जेखौबो मोननाय नङा होमबा मा जागोन बियो 1 जागोन बियोहाय थोंजोङै 21 जागोन बिनि खनरोदायाहाय होमबा r नि मानखौ जों बेसेबां मोनखो जोङो जिहेतु जों बेयावहाय r नि मानखौ जोङो 21 मोनबाय जोंना दानिया जों माखौ दिहुननांगौ कर्व सारफेस एरियाखौहाय जोङो दिहुननांसिगोन हा कर्व सारफेस एरिया जे जों बेयावहाय भलिउमा मा मोनदों जोङो 4/3 r क्यूब मोनदोंमोन दाना जों मा मोनथियो कर्व सारफेस एरिया 4 r स्क्वायर जायो होमबा बेयावहाय नाय बेखिनियावहाय बेजों एखेयानो नाथाय बेयावहाय मा जादों 3 आहाय नैयावहाय 3 रानदोंमोन बेयावहाय 3 रानाखै आरो बेयावहाय आरा मोनबेसे दङ मोनथाममोन बेयावहाय मोननै दङ ना होमबा जों माबोरै दिहुनगोन थोंजोङैहाय जे जोङो नैबेयावहाय फज'आलासिनो ना जोङो नैखौहायनो बानायगोन जिहेतु जोंहा नैबिनि समान मा दंमोन जोङो 3 मा मोननो हादों जोङो बेनि समानैहाय 38808 दाना नाय जोङो नैबेयावहाय मा जाना दङ गोजौआवहाय नाय 4 5 r मोनथाम सानजाबदों ना r मोनथाम सानजाबदों बे मोनथामखौ सानजाबनानै माजों रानदोंमोन 3 जों राननानै नैबेखौ मोननाय जादों माने होमबा 3 जों राननानै मोनदों मा जोङो बेयावहाय मा खालामगोन 3 खौ जोङो सानजाबगोन हा 3 खौ जों सानजाबगोन बेनिफ्राय जिहेतु जोङो बेयावहाय मा खालामबाय 3 खौ सानजाबबाय जोङो ना दानिया बेयावहाय आरा मोनसे बारा जाना दं नाथाय जोंनो माखौ नांगौ मोननैल'सो नांगौ ना बेयाव मोनथाम बेवहाय आर मोनथाम सानजाबदों होनबा मोननै आर नांगौ जोंनो बेखायनो जोङो मोनसे आरखौहाय गाहायावहाय रानगोन जोङो बा 3 जों जोङो 21 खौ रानोबा 7 7 जों जोंखौ रानोबा 5 5 हरबा 35 5 हरबा 35 ओरैहाय मा जाबाय 0 4 हरबा 28 होमबा बेयावहाय 8 4 ना मा थागोन एन्सारा मा जागोन 5 ना 5 5 आरो मा जागोन 4 4 एन्साराहाय 5544 सेन्टिमिटार क्यूब बाहाय ना बेयो दाना जोङो जे प्रेक्टिस खालामबाय थाबा स्पिड जागोन बेना जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबां स्पिड जागोन नोंथांमोनाहाय प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय दाना जोङो नेक्स्ट कुइसनाव थांदिनि नेक्स्ट कुइसनाव दङ बेयावहाय फाइन्ड द एरिया अफ द ट्रायंगल हुज साइड्स आर 11 सेन्टिमिटार 60 सेन्टिमिटार एन्ड 61 सेन्टिमिटार जे मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया आखान्थिथामावहाय मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया मा जाना दङ गुबुन गुबुन जाना दं बेवहाय ना होमबा जों मा खालाम बेखौहाय आखान्थिनि जखाफोरखौ दाजाबजोब आखान्थिनि जखाफोरखौ दाजाबजोबा बेसेबां मोनगोन जोङो 60 60 120 120 जों 10 जों 130 130 आरो बेयावहाय 132 ना 132 मोनबाय जों दाजाबजोबनानै बेखौ जों मा खालामगोन 2 जों रानगोन 2 जों रानोबा बेयावहाय बेसेबां मोनगोन जोङो 66 मोनगोन जोंना 66 मोनगोन दानिया बेखौ मा खालाम जोङो एरियाखौ जों मा खालाम एरिया दिहुननाया होमबा बेयो मा सेमि पेरामिटार माने खाव सोरगिदिं सिमा होनना बुंगोन जोङो सोरगिदिं सिमानि खावसे माने पेरिमिटारनि खावसे ना सेमि पेरिमिटार होमबा बेवहाय मा जागोन फर्मुलाया मा जायो ओरैनो एस माइनास ए एस माइनास बि बेवहाय एस माइनास बि ना एस माइनास बि आरो बेयाव मा जाबावगोन एस माइनास सि जायोमोन ओरैजाय रुटनि सिङावहाय ना होमबा जों थोंजों बेयावहाय बानायनोसै एस मानि मा बेवहाय 66 आहाय जोंनिया 66 इन्टु दाना एस माइनास ए मानि 66निफ्राय जोङो 11 खौ माइनास खालामदो अब्ला बेसेबां मोनगोन जोङो 55 मोनगोन इन्टु 66निफ्राय 60 माइनास खालामदो एबारावहाय मा मोनगोन जोङो 6 इन्टु दाना 66निफ्राय सि माइनास खालामनांगौ माने 61 खौ माइनास खालामनांगौ 66निफ्राय 61 खौ माइनास खालामोबा बेसेबां मोनगोन जोङो 5 दाना बेवहाय नाय जिहेतु जों बेखौ मा लिरनो हायो जोङो 6 इन्टु मा लिरनो हायो 11 लिरनो हायो हा 6 इन्टु 11 लिरनो हायो आरो बेखौहायबो जों मा लिरनो हायो 5 इन्टु 11 लिरनो हायो दाना नायदो जों मा मोनबाय बेवहाय 6 खौ जों डाबल मोनसिगोन जोंना बे 6 डाबल जाबाय होमबा डाबल जायोबा मा जागोन रुटनि सिंनिफ्राय मोनसे जाफैगोन रुटनि सिंनिफ्राय फैनानै मोनसे जाफैगोन ओमफ्राय बेवहाय 11 आबो मोननै ना होमबा बेवहाय 11 आबो मोनसे जाफैसिगोन दाना जों बेवहाय नाय बेबो 5 आबो मोननै ना होमबा मोनसे जाफैगोन 5 जों 6 सानजाबा 30 जों 11 सानजाबा 33 आरो लाथिख' दं नालाय लाथिख' ना होमबा मा जाबाय 330 सेन्टिमिटार स्क्वायर अप्शन नम्बर बि आहाय कारेक्ट एन्साराहाय बियो नेक्स्ट कुइसनाव दङ बेस अफ ए राइट एंगल triangle is 9 cm and its area is 81 square centimeter find its height जे मोनसे खनाथि आखान्थिथामाव ना खनाथि आखान्थिथामाव मा होननानै बुंदोङो जिनाखि हासा बेस बियो बेसेबां दङ 9 सेन्टिमिटार आरो बिनि जिनाखि दब्लायथि एरिया बियो 81 सेन्टिमिटार अब्ला जों माखौ दिहुननांगौ जौथाइखौ दिहुननांगौ जे जों मा मोनथियो खनाथि आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया हाफ इन्टु
हासा इनटु जौथाय ना h इनटु बेस जायो होमबा बेयो मा जागोन बेवहाय एरिया जागोन बेयो ना होमबा बेवहाय हाफ इनटु h खौ जोङो दिहुननांगौ आरो बेवहाय बियाहाय बेसा होनाय दङ 9 आरो एरियाहाय बेसेबां दङ 81 दा 9 जों 81 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 9 होमबा h इज इक्वल टु 9 जों 2 जों 9 सानजा बेसेबां जागोन 18 सेन्टिमिटार होमबा जोंना एन्सारा मा जागोन जौथायाहाय 18 सेन्टिमिटार होमबा मा जागोन अप्शन नम्बर डि आवहाय नान अफ दिसआहाय जागोन बेना 18 सेन्टिमिटाराहाय जागौमोन बियो दाना नेक्स्ट कुइसनावहाय दङ मा दङ नेक्स्ट कुइसनावहाय difference between the circumference of two circles is 132 centimeter and radius of the smaller circle is 14 centimeter. Find the radius of the larger circle ना जे बेवहाय मोननै सार्कलनि जेनाखि सार्कुमफेरेन्स माने सोरगिदिं सिमा बे मोननै बेंखननि सोरगिदिं सिमानि फारागथिया बेसेबां होननानै बुङो 132 आरो दुइसिन मा होनो बेंखननि सखावाहाय 14 सेन्टिमिटार अब्ला मा खालामनांगौ जोङो देरसिन बेंखननि सखाखौहाय दिहुननांगौ होमबा जिहेतु फारागथि होननानै बुंदों मोननै बेंखननि सोरगिदिं सिमानि फारागथि ना होमबा जोङो सोरगिदिं सिमा सार्कुमफेरेन्स बे मा होनो जेनाखि सार्कुमफेरेन्सनि जेनाखि फर्मुला ना बेखौ दिहुननाय फर्मुला 2 पाइ आर जायो होमबा जोङो हमबाय साप'ज मोनसेया 2 पाइ आर आरो मोनसेखौ जों लाबाय 2 पाइ आर देरसिनखौ जोङो केपिटेल आर लाबाय आरो दुइसिनखौ जोङो स्मल आर लाबाय ना अब्ला बिनि दानखौ गासैया बेसेबां जायो नोङो 132 दानिया जोङो बेयावहाय 2 पाइ आर जिहेतु ना मोननैयावबो 2 पाइ आर दं 2 पाइ आरो 2 पाइ बे आराहाय गुबुन गुबुन जागोन ना बेखायनो जोंहा 2 पाइखौहाय जोङो कमन लादो आर माइनास आरो स्मल आरनिया मा जागोन 14 दुइसिनखौ होनना बुंदों नालाय ना होमबा 14 इज इक्वल टु 132 बा 2 जों जेब्ला बेखौ रानगोन जोङो 66 मोनहैगोन जों ना होमबा पाइया मा जागोन 22/7 बेवहाय आर माइनास 14 इज इक्वल टु 66 2 जों बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 3 हा होमबा मा जागोन जेब्ला जोङो आरखौहाय आर माइनास 14 ना मा डाइरेक्ट थोंजों बानायखादो 14 आरो प्लास जाहैगोन माइनासआहाय ना होमबा मा जागोन 7 जों 3 सानजाबबा मा जागोन 21 7 जों 3 जों सानजाबगोन 21 नैबे 7 जों नैबे 3 जों सानजाबगोन 21 आरो नैबे माइनास 14 मा जागोन प्लास 14 अब्ला दाजाबा बेसेबां जागोन बियो 35 एन्सारा मा जागोन 35 अपसन नम्बर डि आवहाय बियो ना नेक्स्टआव दङ what is the perimeter of an equilateral triangle whose area is 4√3 centimeter square जे मा होनदोङो मोनसे गोरोब आखान्थिथाम ना मोनसे गोरोब आखान्थिथामनि दब्लायथिया मा होनदोङो 4√3 ना माने 4√3 अब्ला मा खालामनांगौ बेवहाय सोरगिदिं सिमाखौ दिहुननांगौ जोङो होमबा एरियाखौ दिहुननायनि फर्मुलाया गोरोब आखान्थिथामनि ना फर्मुलाया मा जायो √3/4 a स्क्वायर जायो √3/4 a स्क्वायर जायो बियोहाय ना होमबा बिनि समान बे √3/4 ना √3/4 a स्क्वायर बिनि समान मा होनाय दं बिनि माना बेसेबां होनदोङो बेयो मानि मा बियो एरिया नालाय ना आरो एरिया होनाय दंखायो बेसेबां 4√3 होमबा √3 जों √3 केन्सेल खालामबाय आरो 4 जों 4 मा जाहैगोन बियो सानजाबगोन ना 4 × 4 माने 4 स्क्वायर जागोन होमबा ए नि माना मा जाहैगोन बेवहाय जिहेतु बियो स्क्वायराहाय ओरैजाय रुट जाहैगोन बियो ना स्क्वायरा रुट जाहैगौमोन होमबा बेवहाय थोंजों खनसे लिरबावनोसै लिराबाबो जाबायमोन बियो ना होमबा मोननैबा मोनसे जायो होननानै बुंदोंमोन नालाय ना होमबा ए जागोन बियो ना एआहाय बेसेबां जासिगोन 4 जाबाय दानिया आखान्थिथामनि जिहेतु सोरगिदिं सिमा बियो मा जागोन मोनथाम आखान्थिनि जखाखौ दाजाबनांगोन जिहेतु बेवहाय आखान्थिथामनि मोनथाम आखान्थिनि जखाया समान जागोन नालाय बेनिखायनो मा जागोन बेवहाय सोरगिदिं सिमायाहाय पेरिमिटारा मा जागोन बेयावहाय होनबा 3a जागोन बियो ना 3a मानि मा 3 × 4 मा बेसेबां जागोन बेवहाय 12 सेन्टिमिटार होमबा माया जागोन अप्सन नम्बर बि आवहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन आरो बियो ना नेक्स्टआवहाय दङ the length of a rectangle is twice its width if its perimeter is 54 cm find its length जे मा होनदोङो मोनसे आखान्थिथामनि मोनसे जेनाखि रेक्टेंगल ना आयत रेक्टेंगल माने आयत मोनसे आयतनि लावथाया बेनि अरथायनि फाननै होननानै बुंदोङो
आरो जुदि बेनि सोरगिदिं सिमाया 54 सेन्टिमिटार अब्ला बिनि लावथाइखौ दिहुननांगौ। होमबा जों मा मिथिगौ जे आयत होननाय लोगो लोगो बेबायदि जायो बेयो ना। होमबा बिनि गोलावाहाय मा होनदों नै बिनि मा होनो बिनि नैबे बिनि मा होनदों टुवाइस होननानै बुंदों बियोहाय ना। होमबा जों थोंजोङै बानायदो एल दाहाय मा जागोन 2b जागोन बिनि फाननि नालाय ना। होमबा जों मा मिथिगौ सोरगिदिं सिमा दिहुननाय फर्मुलाया 2 मा जायो 2l प्लास b जायो बेना l प्लास b जायो। दाना जोङो l मानि मा एलाहाय बेसेबां 2b नोंना नङा। एला जिहेतु 2b जों आरो नैबे b जों दाजाबनांगौ जोङो। होमबा 2b जों b जों दाजाबा मा जागोन बेवहाय 3b समान मा जागोन बेवहाय 54। दाना 2 जों 3 जों दाजाबा बेसेबां जाबाय सरि 2 जों 3 जों सानजाबा 6 6जों आरो 9 मा होनो बेखौहाय रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 9 जिहेतु बेवहाय बियाहाय 9 जाबाय जे 9 जाबाय ना बियाहाय 9 नाथाय जोंखौ माखौ दिहुननो दोङो लेंथखौ दिहुननो दोङो l खौहाय अरथाइखौ नङा। होमबा बिनि समान मा मोनदों l नि समान 2b मोनदों। होमबा जों मा खालामगोन बियाहाय 9 मोनखाबाय जोंना। होमबा थोंजोङै मा खालामदो बेवहाय थोंजोङै सानजाबानो जाबाय जे मा 2 × 9 समान मा जागोन 18। होमबा एन्सारा मा जागोन अप्शन नाम्बार बियाहाय 18 जागोन आरो ना। नेक्स्ट length of a rectangle is m meter less than twice its breadth if the perimeter of the rectangle is 56 meter find its length and breadth। जे मा होनदोङो मोनसे आयतनि जिनाखि गोलाव बियो बेनि गुवारनि फाननैनि बेसेबां दुइसिन होनना बुंदोङो 8 मिटार फिसासिन दुइसिन होननानै बुंदोंना सुंसिन। बेनिफ्राय मा होनदों जुदि सोरगिदिं सिमाया 56 जायोब्ला मा खालामनांगौ जे लावथाइ आरो अरथाइखौ दिहुननांगौ। होमबा दानि बायदि एखेयानो बेवहाय एला मा जागोन जे बिनि फाननै होनदों टुवाइस ना टुवाइस बे टुवाइसनि मा होनदों 8 खमसिन होननानै बुंदों। दाना मा जायो फर्मुलाखौथ' जों मिथिखादोंमोन सोरगिदिं सिमाया 2l प्लास b ना। बेयाव मा जागोन 2 × ना 2 × मा जागोन बेवहाय एलाहाय मा 2b - 8 होमबा 2b - 8 होमबा 2b जों 2b मा जागोन बेवहाय 2b जों 2b प्लास जागोन ना 2b जों 2b प्लास जायोबा मा जागोन 2b जों b जों प्लास जायोबा 3b जागोन आरो बेयाव मा थागोन -8 थागोन समान मा जागोन बेखौहाय सोरगिदिं सिमाया बेसेबां होनाय दं बेवहाय 56 ना 56। दानिया 2 जों जेब्ला जों 56 खौ रानगोन अब्ला बेसेबां मोनगोन जोङो 28 ना 28। होमबा 3b ओरैजाय मा होनो माइनासआ मा जासिगोन प्लास जाहैगोन 8आहाय प्लास जाहैगोन। होमबा 28 जों 8 जों दाजाबा बेसेबां जागोन बेयो 36। होमबा 3 जों बेखौहाय रानबा बेसेबां मोनगोन जोङो 12 बियाहाय मा जाबाय 12 बियाहाय 12 जाबाय। होमबा 12 गोनाङा जोंना नै मोनसेल'खासो ना एयाल'खासो जों थोंजोङै बेखौ बानायनो हायो आरो नङाबा जों नायबावनो हायो जे एलाहाय मा जागोन एल मानि 2b - 8 होमबा 2b मानि 2 × 12 ना बेसेबां जायो 24 24निफ्राय जों मा खालामनांगोन 8 माइनास खालामनांगोन जोङो 24निफ्राय 8 माइनास खालामबा बेसेबां जागोन 16। होमबा 16 आरो मा जागोन 12 जागोन अप्शन नाम्बार एयाहाय कारेक्ट एन्साराहाय ना। बेनिफ्राय 9 नाम्बाराव दङ द लेंथ अफ ए रेक्टेंगल फिल्ड इज टुवाइस इट्स ब्रेथ इफ द पेरिमिटार अफ द फिल्ड इज 288 मिटार फाइन्ड द डाइमेनसन अफ द फिल्ड। बेखौहाय नोंसोरो बानायनानै कमेन्टआवहाय एन्सारखौ बुंहरबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे 10 नाम्बारनिखौबो 9 नाम्बार आरो 10 नाम्बार बिसोर मोननैखौ नोंथांमोनाहाय एन्सारखौहाय कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरबानो जाबाय। स' दिनै भिडिअ'आ बेखिनियानोसै ना। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय शेयार खालाम बेजों लोगोसे आरो जुदि नोंथांमोनाहाय चेनेलाव गोदानबा दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।